सोर जानायनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो निस्सय कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आङो जानायनि भिडिअ लाबोफेरा ओमफ्राय दिनैहाय माने आंनि पसन्दनि दाउ बेदर आरो मेवा बेबो मोनसे जोंनि बर'नि डिशआव गोग्लैयो आरोना बे ओंख्रियाबो जोंनि रुमनि लाइटआ बांद्राय क्लियार नङाहाय ओमफ्राय आंनाव मा दं नायनो पनीर दाउ बेदर आरो मेवा फुरा बर'नि ओंख्रि जोङो ओंखामखौ आखाइजोंथ' जाया ओमफ्राय थेवबो माने दिनैहाय जानोसै आरोना मुकबांफोरा आखाइजों जायोना जानानै देखायो बिराद गोथाव नुयोना इसनि जानायखौ ओमफ्राय आंबो जानायनि नायनि नोंथांमोना गोथाव नुयोना नुया लुगैयोना लुगैया मुकबांफोरनि जानायखौथ' नुबानो लुगैखायो आं ओरैबायदि गोथाव माने मेवा गोखैया सोरनाव मेवा गोखै स्टक खालामनानै दोनदों आंनोहाय करियार खालामनानै हरदोसो सुपार गोथाव बेयावनि ओंख्रि संनायफोरखौ नायासिनो आं मा दङ ओंखाम दाउ आमाथु ओरैबायदि गोथाव सुजा खाएगी तू जोंखौहाय उन्दैयाव ओंखाम जानाया आंना साउन्ड जादों नामा जोंखौ उन्दैयावहाय हेल्थ हाइजिन गुड मेनारनि क्लास लायोमोन बे क्लासखौ लाबा जोंखौहाय बिदि फोरोङोमोन आरो ओंखाम जानायावहाय साउन्ड खालामनाङा अमा बायदि साखाब खालामनानै जानाङा ओमफ्राय मा होनो साहा लोंबाबो इदि बोखोनानै लोङोना इदि खालामनाङा होननानै बे मोनसे माने बेड मेनाराव गोग्लैयो होननानैहाय जोंखौ फोरोङोमोन उन्दैयाव सुपार उन्दुनो ओंखारदों सोरनि खुगानिफ्राय खुदै ओंखारखो सुजा खाएगी एक बार खा के देखो ना चुपचाप खाओ फिर नाइट डिउटी दं बेना ओमफ्राय आंना सुटि जाबाय दिनैनिफ्राय साननै मेवाखौ संजोबना लाना जारला जाबाय दायो मा मोनबावगोन आङो सोरबा करियार खालामनानै हरदोसो आंनो मेवा गोखै सोरनाव दं लुबैबाय सोरनि मेवा आरो दाउ फेभरेट आंनि मेवा दाउ ओमफ्राय मेवा अमा बेदर ओरैबायदि फेभरेट मैथाखौथ' लुबैनाया हाखाला ओरैबायदि लुगैखाबाय मैथा गोरलै जानो थाखाय
आं सब खामानिखौनो गोख्रै गोख्रै खालामो थाबायनाय मानाय रायज्लायनाय ओमफ्राय नाथाय ओंखामखौ आं बिराद लासै लासै जायो आङो जानायनि भिडिअ लाबोफेरा ओमफ्राय दिनैहाय माने आंनि पसन्दनि दाउ बेदर आरो मेवा बेबो मोनसे जोंनि बर'नि डिशआव गोग्लैयो आरोना बे ओंख्रियाबो ओमफ्राय बेखौ संनानै संनायखाय आङो जानानै भिडिअ बानायनाय जाबाय थ' जायफ्रा मोजां मोनो कमेन्ट खालामहरनो दाबाव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच एन्ड बाबा